खुलुमबाय गिबियावनो फिन खेबसे आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ अननाय आरो सिबिनायजों बरायहरबाय थाबाय। दिनै आङो आं लिरनाय दोंसे खन्थाइ फरायनानै नोंथांमोननि सिगाङाव खोनासंहोनो आखायाव लादों। नोंथांमोनहा जुदि खोनासंलांनो इन्ट्रेस्टेड दङब्ला खोनासंलांबानो जाबाय। समायना बे बुहुमनि मिथिंगायारि सुखु आरो दुखुजों साग्लोबनाय जों दावगारु फिसाफोर आसामफुरिनि आलो गोजोनै दङ जों बे मुलुगाव। समायना बे बुहुमनि बे गुवार संसारा अबंलावरिनि गाबनाय रंजानाय गासिबो बिनि हाजो हाला सैनारि मिथिंगानि रानि नों बैसोमुथि बिमा। बेवहायनो गेरेमसा जोंनि जिउ बर' सिखोलानि ना गुरनाय साम' खननाय गामि जोंनि समायफ्लेयो गामि जोंनि बेसेदि समायफ्लेयो। मिलौदो खाम सिफुं सेरजानि रिंहाबा अख्रांसे हासे गोजोन होयो। मिथिंगानि रैरुब सावगारियाव गोदोहाबो रैसुमै खौवौनि गाराङाव मेथाइ सुजुयो सावगारि गाब होयो। बर' जोहोलावनि हालेवनाय फैलाव दुबुलि समायफ्लेयो। गोजोन्थों। नोंथांमोनहा जुदि मोजां मोनदोंब्ला कमेन्ट सेक्सनावहाय आरो गाज्रि मोनदोंब्लाबो कमेन्ट सेक्सनावहाय खिथा हरब्लानो जाबाय आरोना। गोजोन्थोंसै।